친구 आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि मुङा मुस्रि अनजाथं बसुमतारी। आङो खैला मैला दख'रानिफ्राय फैदों। आंनि खाफालाव गोलैदों जाहैबाय एगेन्स्ट मोसन। गोरिबा गोजौ सोलोंथाइ लानायाव हेंथा लाबोआ। नै दहायसो नैबे जोंनि लोगोआ बुंलांदों। बे बुंनाय बाथ्राया नंखाय। मानोना जोंनो रां नाङिनि थाखाय आरो रांखान्थिनि बेलायाव गोरिबफ्राबो बाहागो लानो हानायनि थाखाय जोंनो सरकारि स्कुल गायसननो हादों। बेयावनो फरायोब्ला जोंनो रांनि गोनांथि जाया। बेनिखायनो बे जोंनि लोगो बुंलांनाया बे बाथ्राया नंखाय। बे माब्लाबाबो जानो हाया। जोङो गोरिबबाबो गोजौ सोलोंथाइ लानो हायो। नै दा भारतनि प्राइम मिनिस्टार श्री नरेन्द्र मदि सारा बियो गोरिब नङामोन। बियो सासे ट्रेन स्टेशनाव साहा फानग्रानि फिसालामोन। बियो गावनि नाजानाय आरो सहायनायजों बियो दा भारतनि बेसेबांबा गिदिर पावारफुल आरो सासे प्राइम मिनिस्टार आरो बयजोंबो सिनायजानाय वर्ल्डनि सासे लिडारफोरनि एक्सपिरियेन्स गोनां सुबुं जानानै दङ। आरो गोरिबा दावगानो हाया। बेनिखायनो जों गोरिब बे नाजानाय सहायनाय गुन थाब्लानो गोरिब जाब्लाबो जों दावगानो हायो। बेनिखायनो बैसोर दहाय बुंनाय मानाय बाथ्राया गासिबो नंखाय आरो बिसोरो ओरैनो बुंनाय बाथ्रासो। मानोना जोङो बे गोरिब जायोब्लाबो जोंनाव सैसोनाय नाजानाय आरो सहायथाबनाय थायोब्ला जोङो बे गोरिबा जोंखौ हमथाना लानो हानाय नङा। बेनिखायनो गोरिबा गोजौ सोलोंथाइ लानायाव हेंथा लाबोआ। हेंथा लाबोयो। हेंथाथ' लाबोआ बियो। मानोना नोंनाव नाजाथाबनाय दङ आरो नोंनाव गोख्रों थांखि दङ। जेब्लाबो नोङो बै थांखिखौ मोनहैनो नाजादोंबा गोरिबा नोंखौ बे गोरोंनि गुना नोंखौ हमथानानैबो लाखिनो हानाय नङा आरो बोबथानानैबो लाखिनो हानाय। नै दाख्लैसो सासे टप 10 पास जादों बिबुंसार बर'। बिथांनि बिमाया मा फानोमोन? बिथाङा जोबोद गोरिबमोन। बिथांनि बिमाया दिंखिया थास' आथिं फाननानैसो बिथांखौ फोरोंदों। होमबा मानो सोलोंनो हाया? गोरिबा गोजौ सोलोंथाइ लानो हाया नामा? हायो। नंगौ बियो थार। आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्म बियो जोंनि बर'निनो सासे जोबोद गिदिर सुबुं। बे सुबुङा जोंनि बर'खौ गोदोसोनायनिफ्रायनो गोरिब सुबुं जानानैब्लाबो सासे बियो बर' हारिखौ गोजौ लाखिदों आरो बर'आ गोदोसोनायनिफ्राय गोजौआव बर'खौ दायो दा जों बेबायदि हारियाव मुंगाबोदों। बेनिखायनो गोरिब जाब्लाबो जोङो गोजौ सोलोंथाइ लानो हायो आरो गोरिबा जोंखौ माब्लाबाबो हमथानानै आरो नारसिननानै लाखिनो हाया। जोंनाव नाजाथाबनाय दंखायोब्ला आरो जोंनाव जेब्लाबो बेखौ मोनफैनो लुबैखादोंब्ला अब्ला मानो हाया? नाजाथाबोब्ला मानो हाया? जोंनाव हायैनि बाथ्राया गैया। सुबुं जाबाय जेब्ला सुबुङा हायै जेबो बाथ्रा गैया। बेनिखायनो गोरिब जाब्लाबो जोङो गोजौ सोलोंथाइ लानो आरो गोजौ खामानि मावनो जोङो गासिखौबो हायो। जोङो गोजौ सोलोंथाइ जेनेबा फरायनाय आरो नोंखौ मोजां फरायोब्ला एसेनोसै आंनि बुंनांगौ। आंनि बुंनायखौ